बुंलि बिजाबो सैजाक दङ याकुं याक मायानो हामलिनाय जिसु ख्रिस्ट ओंखाय सालसा जिसु ख्रिस्ट बरंनो फोरों दं फुरुव आ फुरुव केरां फोरोंनाय ते प्रेसार रक बरक आजुक लाइजाक ओंखाय बरक गेले जुदाइनि जेरुजालेमनि फाइ दं माने जिसु ख्रिस्ट हामेनो हामलानि बागै ओंखाय आ जरा संसार हामेरक खरा कम्पारक याकुं याक मायारक बेबां आ जराव जिसु ख्रिस्ट सम सक नागारै हामनानि बागै बथां फाइजाक माने नुगै आफुरुव बरक खंनै खरब ताम वायं बाय बालायै आ याकुं मायानो जिसु ख्रिस्टनि याकुं बसखांग तुइ फाइका तुइ फाइबानो बरक नग हामनानि जागा मानलिया बरक गोबां मानि बागै ओलखाय बरक तामुंखा बरक तासे वायं बाय बालै बरक नखं कुचुक साखब तलांगै जिसु ख्रिस्टनि बसखांग रहरका आफा जिसु ख्रिस्ट बंग नुगै नागारखा नागार मानि परेव एकमात्र संसार सिनि समसं नागारनाय जिसु ख्रिस्ट सिमिसि ते खरक साफाना सों नागारै मानिया सों समसक कपुलुं ओ संसार सिनि जिसु ख्रिस्ट आसारिसे सों नागार मानो समसक नागार जागौ नागार माननाय खरक साफानो गोरै आबनो बर' हामिया सामानि न केरें फांनाय सक बेसां बरनो नुगै बरक जाजागिया ओंखा अलखाय बरक थांगै बिनि बसखाङाव बासावै जखन तंफ्रुव कायतर सागा बासादि नों वायंनि बासावै नों खासिगदि नों निनि समसक नागारखा हिंगा बक खासिगै जतनि बसां खासिगै थांगा आफर वाना मासिसा सामुनो नुगै सिनि संसारनि बर' बेबां वाला जाग्रायखा वाना जांमानि नुगै अर संसार सों वाना मासिसा माना एकमात्र कायतर सिमिसि मानो केबो माया सों अवाना मासिमा नुंमान बागै सों कायतरनि पयतनो सों करा खायै सुरना नांगौ सिनि सागमां बेबां याफारै अ नोंखनि नासिंमानि मल बेबां गोथार क्लाय सों रोसाबै सुरिवै मोसावै सों नासिंलाय दङ नांगौ सिनि कायतर सों नाकारो सोंनो पयत सों क्लायगा हांगाय सों माया मुं साकरै सिनि संसाराव सों सुख शान्ति इंगो बर'वै बसों तंलाय मानो चालाय मानो कायतरनि तंमातै तंखाय कायतरनि चामातै तंखाय कायतर लामातै सों हिमै तंमानखाय सों किना सिनि बर' मुनुसुरक हामिया जाया सों हामियाफोर सिनि सों मुइतु मानो कायतर न हामगाय सों मुइतु मायां थांगो किन्तु सों सब समय सिनि कायतर न बखावा सों तनिवै पयत ख्लाया नांगौ कायतर सों नागार साना नांगौ सों नागार सांगा नागार मानो किन्तु अबसिमिया सों पयत करा ख्लायै नागार सानै बिनि लामाना सों हिमै बिन तमुना सों तैयै सिनि अ नासिंमा मल सों नासिंलाय दङा नांनाय कायतर सोंनो तेबो हामारि रिनाय हामारि कुप्लुं रिनाय अ नासिं माल आं जतनो मा कयो आनि मा बाबा आनि बाय बुन ताखुक बुखुक बेबांनो आं मा सावो सों पाल ख्लायै नासिंआ मल नासिं लायै बेबां खाय सों तह दखाय केरल मोसालायै रोसाबलाय मोसालायै नासिंलाय दंनाय अ सामानि न आनि संदे सप्राय जिसु ख्रिस्टनि मुंगै आं सानो आमेन।